들어가라. आच्चा, मा जाहोनाव दिनै एपिएससिआव बर'नि जे बर' रावजों कुइसन पेपारखौ मा जाहोनाव दाननो हाया? जिहेथु बर' रावा ओइट सिडुलाव रेकगनाइज मोनसे लेंगुवेज हो, जोंनि आसामनि एस'सियेट लेंगुवेज। दा बे हिसाबै जे दिनै एपिएससि इउपिएससिआवनो जा बा एपिएससिआवनो जा, जे मा कार'नाव जेनेबा बर' सोंथि कुइसन मानो खालामनो हाया, मा जाहोनाव? थारमाने मा नेग्लिजेन्सि दा जेखौ बुंनो नागिरो, खालि जोंखौ खालि बर' राव बर'फोरखौ नेग्लिजेन्सि, जे जोङो बर'फोरा बर' मिडियाम फरायनानै जाहाथे बै एपिएससि बा इउपिएससि एग्जामफोराव जाहाथे फेल जायो, खार'ना बेसो। दा ओंखायनो आसाम सरकारा मानो बारंबार हो बर'फोरखौल' नासयनो नागिरो? दा बेखौ जोङो माने दुखु मोनो, जोङो बर' हिसाबै जोङो जोबोद दुखु मोनो। जोंनि फरायसाफ्राबो जोंखौ गोबां दुखुजों फोरमायदों। दिनै पेपार लिक जानायनि सारा इण्डियायाव जिथु सोमावसारदों, थिग बिदिनो जोंबो बुंगोन जे आसामावबो थांनाय समफोराव गोबां बोसोरफोराव मा जादों, पेपार लिक जादों। दा बे पेपार लिकफोरा आसामावबो बन्द' जानांगौ हो, आसामावबो बन्द' जानांगौ। आरो बिनि माने बेब'स्थाखौ गोख्रों मोनसे बेब'स्था जाहाथे आसाम सरकार, भारत सरकारा लायो, दा बेखौ जोङो खावलायदों, बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों खावलायदों। आरो लोगोसे मा, दिनैबो जुदि आसामाव जोङो थानानै हो, दिनैबो जुदि 5G मुगायाव हो, टेक्न'ल'जि मुगायाव जुदि मास्टरनि थाखाय, बिजाबनि थाखाय संग्राम खालामनो गोनां जायोब्ला, नङा होमबा, मानो जादों बियो? हा दिनै बिराद एडभान्स जाबाय, हा दुनिया गोबां माने जौगाबाय। बिनि उनावबो दिनै आसाम सरकार, भारत सरकारा जोंखौ मा खालामदों, जोंनि रावखौ जेरै माने जौगाहोनाय, फेहेरनाय, रैखाथि होनायाव जेबायदि बेब'स्था लानांगौ, बे बेब'स्थाखौ लानायखौ जों नुवाखै। खारन जों नुदों दिनै फरायसाफोरा खमिलांनायनि जाहोना मा, एकदम थोंजोङै बुंनो थाङोबा फोरोंगिरि आंखाल। खारन फोरोंगिरि सासे बा सानैल' मोनसे एलपि स्कुलाव थायोब्ला, मोनसे फरायसालियाव जुदि साइन्सनि टिचारानो गैयाब्ला बे फरायसालियाव बोरै गारजेनफोरा माने गावनि फरायसाखौ दैथायहरगोन? दा ओंखायनो मा जादों, प्राइभेटाइजेसन जाजोब्बाय, प्राइभेटाइजेसन। दा जों मिथिगौ जे प्राइभेट स्कुलाव बेसेबां थावजेन्ड, जेसेबां लाख फरायसाफोर दङ। बे लाख फरायसाफोरा जुदि गभर्नमेन्ट स्कुलाव फरायोमोनब्ला बे गभर्नमेन्ट स्कुला बोरै बायनानै थांनो? दा जोङो बेनिखायनो दायखौ बुंदों जे जोंनो एभेलेबल टिचार नांगौ, एभेलेबल साबजेक्ट वाइसाव टिचार नांगौ दानि जुगावबा। हो, मेथ्सनि थाखाय बेलेग, इंराजिनि थाखाय बेलेग, बर' रावखौ फोरोंनायनि थाखाय बेलेग, आलदा आलदा होनांगौ। खालिल' मा बिजाबखौल' जाबसिनबाय थादों, जाबसिनबाय थादों, जाबसिनबाय थादों, नाथाय फोरोंनो थाखाय टिचार गैया। हो, बे गासै सिस्टेमा इडुकेसननि जि सिस्टेम, बे सिस्टेमखौनो दिनै इण्डिया बा भारत माने आसाम गभर्नमेन्टआ सोलायनांगौ। अब्लासो जोङो बेवहाय कुवालिटि इडुकेसन जों प्रडाक्ट खालामनो हागोन, जोङो नैबे टेक्न'ल'जि मुगाजों जों फेर मारिनो हागोन। आरो दिनैबो जुदि फरायसानि थाखाय, बिजाबनि थाखाय संग्राम जुदि खालामनो गोनां जायोब्ला मोनफ्रोमबो बिथिङावनो, अथस' जाय बुस्थुखौ जों सोलोंनानै गियान मोनो बिनि सायावबो जुदि राजनिति गेलेयोब्ला बिनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा गैया। आरो लोगोसे मा, जोंनियाव मोनसे थासारि, बे थासारिखौ लानानै जों बुंबाय थादों, जोङो बनसुआ जे जिखिनि बिटिसिआव बा 2003आव माने एमअएस बा माने एकर्ड जालांबाय, बे एकर्डआव जिखिनि क्लसफोर दङ मावनो गोनां, बेखौ थाबैनो मावनांगौ। बिटिआर जि एग्रिमेन्ट जाबाय, बे एग्रिमेन्टआव जिखिनि दफा इडुकेसननि थाखाय भेन्सार स्कुल बा भेन्सार कलेजफोरखौ जिहेतु प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय बेवहाय मेम'रेन्डामाव बा बे पिस एकर्डआव लिरनाय दङ। बे हिसाबै थाबैनो बेखौ खालामनांगौ। बारा समस्याखौ मानो फिसिना लाखिदों? हा आसाम सरकारा फिसिना लाखिदों, भारत सरकारा फिसिना लाखिदों, जायनि जाहोनाव दिनै मा जादों, हा बिटिसिया जायनि जाहोनाव थोंजोङै कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै। थांनाय समाव जों नुदों जे माखासे कलेजफोरखौ, सिनियर कलेजफोरखौ माने बिटिसियाल' माने मोनसे डिसकासननि गेजेरजों मोनसे आयेन पास खालामनानै माने मा होनना बुंगोन, बे प्रभिन्सियेलाइज नङा, टेम्परारि जे कलेजफोरखौ लानानै दोनदों। दा दिनैसिमबो बियो फुल फ्लेजेड प्रभिन्सियेलाइज जायाखै। दा बे हिसाबै दिनै ओरैबो जाया, ओरैबो जाया। दा ओंखायनो जों बुंदों, सिनियरानो जा, जुनियरानो जा, स्कुलानो जा, गासिबो प्रभिन्सियेलाइज जानांगौ। जि समनिफ्राय माने लाथावना बे लानानै बाखि जिखिनि भेन्सारफोर दङ, जुदि खालामनो हालाब्ला बेखौ थाबैनो एनाउन्स होनानै सेफायनांगौ, सेफायनांगौ। दा ओंखायनो जों खावलायबाय जे माखासे जा प्रब्लेमफोर दङ, बे प्रब्लेम इडुकेसननि मेइनलि दिनै जोङो समयसाफोरखौ लानानै आरो लोगोसे मा बारंबार जों बुंबाय थादों जे कार्बि आंलं आरो डिमा हासाव थानाय जायफोर बर'फोर, बर'फोरनो स्टेटास माने एसटि स्टेटासखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ। दा नोङो एमएसआव लिरना हरबाय, बिटिसिआवबो लिरबाय, बिटिआरआवबो लिरबाय जे कार्बि आंलंआव थानाय बा डिमा हासाव थानाय जिखिनि बर'फोर दङ, दा बिथांमोननो जों एसटि स्टेटासखौ होगोन होननानै जिहेथु माने एकर्डआव लिरनानै लाबोबाय। दा इमप्लिमेन्टेसनखौ मानो खालामा? प्रब्लेमा मा? हा, समयसाया मा? हा, समयसाया मा? जुदि इमान समयसायानो दङमोन, एकर्डआव लिरनायनि मा जुक्ति थाखो? जुदि एकर्डआवनो लिरखाबायबा, एग्रिमेन्टखौनो जाखाबायबा, एकर्डआनो जाखाबायब्ला बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ। आरो मोनसे जोङो समयसा नुबाय थादों मा जे एनडिएफबिनि जि समयसा, बेखौ फोजोबनांगौ। जेराव जोङो गोजोन थासारि गायसननो होननानै दिनै गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफ्रा बुंबाय थादों जे जोंनियाव मोनसे गोजोन थासारिखौ जों सोरजिनो थाखाय, जोङो बेवहाय मोजां थासारि सोरजिनानै जोंनि रायजो राजाखौ जौगाहोनो थाखाय जोङो मोनसे परिबेक, मोनसे आबहावा नांगौ। दा बे आबहावा नांगौब्ला जे जि समयसा जादों, एनडिएफबिनि जि समयसाफोर, हायना सानजा, नन हायना सानजा, इनाय नांनायानो जा, जिखिनि समयसाफोर दङ, बे थाबैनो फोजोबनांगौ। दा मोनफ्रोमबो बिथिङाव समयसाल' समयसाल' समयसाल'। बेनिखायनो जोङो बुङो, नाथाय जों बुङोब्ला गुबुना आलादा सानो। जों बुंदों, बेनिखायनो बर'फोरा आरो सोमावसारफिननांगोन नामा? हा, जोंथ' सारफिननायखौसो नुदों। सोमावसारफिननांगोन हिसाबा ओमफ्राय जना थानानै लाब गैया। ओंखायनो आसाम सरखार, भारत सरकारा जोंनि बर'नि जि समयसाफोर दङो, इमिडियेट थाबैनो जोंनो सुफुंना होनांगौ। नङाब्ला जोङो दिनै आं बुंदों जे बेयावहाय जोङो जखायसेल' जों ज' जादों, बिनिख्रुइ जोङो 100 गुना जों ज' जानानै जोङो खुद्रिसारनो बा सोमावसारनो गोनां बायध' जागोन।